बाजैया मिनिग्रोबायसो आगोल ना अ लोगोफोरा सोरबा सोरबा मिथियाना मैगं दामा बेसे ना बेसे दाम मैगं दामा दिनै आदानि दखानाव आंनि इउटुबनि लोगोफोरनि खिन्थाजोबसै मैगं दामा बेसे भिन्दिनि दामा बेसे सामब्रामनि दामा बेसे फानलुनि दामा बेसे जोगोनार थाइसेनि दामा बेसे आगोलाव बेसेबांमोन दा बेसेबां जाखो बेखौ आं खिन्थागोन दै लोगोफोर फारसेनिफ्राय नायलां बाजैनाव सोंगोन खिन्थु भिन्दि सेरसेनि दामा बेसे बाजै दासान्दै 60 थाखा केजिनो भिन्दि सेरसेनि दाम बेखौ मोनोमोन जोङो 20 थाखा केजिनो मोनोमोन दाख्लैसो दैबाना जानायनि उनाव 60 थाखा केजि जाफिनबाय खांखिलरा 30 थाखा केजिमोन दा जाबाय 60 थाखा 50 थाखा बियो सेरसेयाव बहल जिंखा बेफोर जाबाय दा 80 थाखा दाख्लै साननैसो मोनोमोन 40 थाखानि मोनोमोन फान्थावनि दाम दासान्दि सेरसेयाव 60 थाखा केरेला भात केरेला बेसेमोन दा 70 साननैसो सिगां 40 थाखानि मोनोमोन बान्दा कबिया बेसे दा 50 साननै सानथाम सिगाङाव एसे आगोल थाइबा गरनै मोनोमोन दा बेसे दाम नुवाखै मैथ्रुआथ' दा बुंनाङानो फायखारियानो 30 थाखा खान्थाल बेगर बेसे दाम दा 80 थाखा बियो दा जोंनि बे बाजाराव अबयसे थाव गोथाङा दा एसे खमायबाय 140 थाखा केजिनो मोनो दा थाव गोथांखौ बुंनांगोन थाव गोथाङा खमायदों दा बानलु खिन्थानांगौ र' बानलु गोथाङा दा बेसे आदा बानलु गोथाङा दा 50 थाखा फवा अबेबाथ' 70 थाखा बियो पवायावनो थाइबेंआ बेसे दा थाइबेंआ 40 ने आगोलाव बेसेबां मोनोमोन केजि 30 थाखा 25 थाखामोन आलुआ बारा बारायाखै खोमा ना आलुआ 20 थाखायानो दं सामब्रामाबो बारा बारायाखै बारायबाय गोजाथारा 40 नो आरो एसे गुफुरा बेसे 30 थाखा बारायबाय होमबा थास' बिबारलै खयथा दं नै 1 2 3 4 5 6थायावनो 20 थाखा जोंनि बिजनियाव थास' बिबारा थेवबो मोनलायलायबावा टमेट'आथ' बेसेथाय 40 पवा नै आरो आदा बाजैनि दखान बियो खिन्थु जोगोनार थाइसेयाव 30 थाखाफोरमोन दा 80 थाखा 50 थाखा बियो थाइसेयावनो डेन्जार अर जोंबायलै सयथिबो माबोरै जानो हाबावगोन जोङो सयथिबो दुखुलै दुखु खामाय सामाय गैया 40 रनजितफोराथ' 40 बावसो खोमा माइरङा ना सानै हयै हिन्जावला लोगोफोर जाहा थाहा गाब्र'नानै लानाङालै हिन्जावफोरखौ खैजोनला दामफोरखौ नाय ने आरो जाहोनो हायो होनबाथ' लादो खुनु खोथा गैया बिराद दाम बेखिनिखौ खिन्थानो आं भिडिअ बानायदोंमोन लोगोफोर बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय दे।